रायजोफोर आङो फेसबुकनि मोनसे गोदान आपडेटनि फारसे नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों बा दिन्थिनो सानदों दा जे नोंथांनि भिडिअस बा फट'सफोराव गोबां कमेन्ट फैयो नङा होमबा दा बे कमेन्टखौ डाइरेक्टलि स्ट'रियाव बोरै शेयार खालामनो बेखौ आं दिन्थिनि नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय दे दानिया आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय दानिया आङो मोनसे कमेन्ट लानानै दिन्थिनोसै हा नोंथांमोननो कमेन्टआव फैनोसै दहाय लेटेस्ट कमेन्टआव हा दा फुङाव आङो नैबेहाय सर्ट ओंखारदोंमोन नङा होमबा दा बिनि कमेन्टआव फैबाय कमेन्ट सेक्सनाव दा बाहाय आङो नोंथांमोननो शेयार खालामनानै दिन्थिनि हेपि निउ इयार अमृत नोंथां होननायखौ आङो शेयार खालामनि हा दा बाहाय क्लिक खालामनांगोन ओरैहाय लं प्रेस हा बेनिफ्राय नायनो मोनगोन नोंथांमोनहा शेयार टु स्ट'रि डाइरेक्ट आगोहाय बिदि अपसन गैयामोन दा नोंथांना जुदि बिदि फैयाखैब्ला नोंथाङा फेसबुकखौ आपडेट होना हो दा आं बे शेयार टु स्ट'रियाव क्लिक खालामबानो नै बाहाय थाफैबाय आरोखि बिनि कमेन्टआ मोनथिबाय नैबियो सोर कमेन्ट खालामदों बेखौ नोङो शेयार खालाम हाबाय आरोखि ओरैहाय आं दा शेयार खालामनानै दिन्थिनि स्ट'रियाव शेयार जाबाय हा दानिया बे स्ट'रियाव थांनानै नायनोसै आंनि स्ट'रियाव भिउ स्ट'रि नायदो नै दानिया बेहाय क्लिक खालामोब्ला डाइरेक्ट बैहाय कमेन्टआव लांगोन हा हेल' रायजोफोर भिडिअ फैबाय फैखायो नङा होमबा बेबायदि नोंथांमोनहा हाइलाइट खालामनो हागोन आरोखि कमेन्टखौ दे बे नोंथांमोनहाबो बे फिचार्सखौ इउज खालामनानै इन्जय खालामबानो जाबाय थेंक इउ